राव थुनलाइनि जौगानायनि बिथिङाव हारि दानायनि बिथिङाव आगानसे गोजां बोथोरनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे फिन बाव खौरां लानानै फैबाय। जोंनि एबसुनि मानाव गेदेर गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर' सारनि फंनैसो बेसेन गोसा बिबुंथि नैबे गोजां बोथोरनि समावहाय आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबावबाय। नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नायनानै बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा बेसेबां सैथो आरो सैथो नङा नोंथांमोनाहाय एनालाइज खालामनानै आंनि भिडिअनि कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनाहाय फोरमायहरदो। लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्ला नोंथांमोनाहाय गोबांखिनि बाथ्राफोरखौ बुजिजोबनो हागोन आरो गोबांखिनि इम्परटेन्स खौरांफोरखौ बिथांनि गेजेरजों मोननो हागोन। नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामदो। बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा नैबे दैमु नोगोर डिमाकुसियाव फैबाय थानाय 9, 10, 11, 12 बेयाव खुंफुंनो थांगासिनो दङ। मिरुजों लोगोसे जिल्ला आफादा बेयाव खुंफुंगोन आरो दिनै जिहेतु जथुम्माया खाथिथारसै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेयाव जिखिनि बानजाय आफादा गासै जि प्रिपेरेसन खालामबाय थादों बेखौ जोङो खौरां लानो फैदों आरो आंजों लोगोसे बे रिसेपसन कमिटिनि वार्किं चेयारमेन दङ खबर लाफैदों, गोबां खौरां लाफैदों। जोंनि दखरा जिल्ला आफादा बेयाव नांथाबनानै दङ आरो जिखिनि प्रिपेरेसन जादों दासिम जथेस्थ' प्रग्रेसा आवगायबाय। थेवबो जिखिनि मावबावनांगौ दङ समा जिहेतु आखायाव सप्ता खनसेल'सै आरो बे दैमु नोगोराव गासै नेपालनिफ्राय, बांलादेशनिफ्राय, त्रिपुरानिफ्राय, मेघालय, वेस्ट बेंगलनिफ्राय, दिल्लीनिफ्राय आरो आसामनि दाब दाब जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि गासै थान्दै बिथांमोननि थानायनिफ्राय लानानै बिथांमोनखौ जिखिनि मोजाङै जोङो बेयाव बरायनांगौ, बोजबनांगौ, लोगोसे जिखिनि सावरायनो गोनां बिथिंफोर दङ आरो सेमिनार लादों। गोबां मोजां बेयाव हाबाफारि लानाय जोङो नुदों आरो जिहेतु प्रग्रामा अलरेडि ओंखारबाय, गोबां रायजोपाल बिथांमोन बाहागो लाफैगोन, आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लाफैगोन, गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो केन्द्रीय जि माने सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। मिजिंथिदों बे मोनसे हिस्ट'रिक आरो मोनसे बर' हारिनि राव थुनलाइनि जौगानायनि बिथिङाव हारि दानायनि बिथिङाव आगानसे सिगनिफिकेन्ट बिहोमा होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जेसेबां हाबा मावनांगौ जोङो मदद होगोन आरो बानजाय आफादा मैखोमै साब कमिटि आरो गासै डिमाकुसि, भेरगाव, खाग्राबारि, भेरगाव आरो उदालगुरि जिल्ला जि थुनलाइ आफादनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोना थैसों थामसों बिथांमोना फुंनिफ्राय मोनाजासिम खामानि मावदों। बोथोरा जोबोद गुसु, थेवबो हाबा मावनाया थाबथायाखै। कालचारेल साब कमिटियानो जा बा एक्जिबिसन साब कमिटि, बाखि जिखिनि साब कमिटिफोर दङ बिथांमोना मैखोमै खामानि मावदों। आं बिथांमोनखौ धन्यबाद बावदों आरो मिजिंथिदों मोजां थासारिनि गेजेरजों गाजा गोमजायै राव, हारिमु, थुनलाइ सिबिनांगौनि बिथिङाव बे थुनलाइ आफादनि जथुम्माया माहारिनि मोनसे नोजोर होनो गोनां जथुम्मा जागोन, जों बेखौ मिजिंथिदों आरो बयबो लोब लोब बाहागो लाफैनांगौ। जेरावखि जेरैखि थाया मानो हारिनि माहारि गौथुमनि जथुम्मा, हारिनि सिनस्रि आफादनि जथुम्मा होननानै बयबो बाहागो लाफैगोन, आं बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुबुन हादरनिफ्राय जिहेतु बेवहाय माखासे आलासिफोर आरो थान्दैफोर बिथांमोननि थाखाय माबा बुंनांगौ दङ नामा? जिहेतु बिथांमोना बाहेर हादोरनि भारतनि नङा। बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादा नेपालनिफ्राय फैनो गोनां बा बांलादेशनिफ्राय फैनो गोनां जोंहा मेसे बिथांमोन बा कक बर' बिथांमोन जि दङ बिनि गासै जगाजगखौ खालामदों आरो बिथांमोननि गेजेरजोंनो
बिथांमोनखौ लाबोनायनि थाखाय गासै एरेन्जमेन्ट बेबस्थाया जादों दा बेखायनो बिथांमोनाबो जिहेतु थुनलाइ आफाद गावबागाव माने जायगायाव दंखायो आरो बिथांमोना जिहेतु अर्गेनाइजेसनखौ खालामखादों थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो जथुम्मायाव बाहागो लाबोदों माब्लाबा गोख्रोङै बाहागो लाबोदों माब्लाबा मोजोमसेयै बाहागो लाबोदों आं मिजिंथियो जे बिथांमोनखौ माने जि गासै जिखिनि बिथिंनि खाबुफोर होनांगौ बा मोजाङै बिथांमोनखौ वेलकाम खालामनांगौ बा बेयाव जोङो रिसिभ खालामनांगौ बिनि बिथिङाव जेबो जाहाथे लेकिं थाया आरो बिथांमोना जेबो उसुबिदा फिल खालामा बिनि थाखाय बेबस्था पान्जाय आफादनिफ्राय बा थुनलाइ आफादनिफ्राय लानाय जागोन बेखिनिखौनो आं फोरमायबाय दिनै खौरां लानानै गोजोननाय मोन्दों आरो गाजा गोमजायैनो मोजां थासारिनि गेजेरजों बियो बारलांगोन आङो इसोरनि